हाय लोगोफोर नोंथांमोन बांसिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय नै बेलासिनि गोसोखांलायबाय आरोना बेलासि मोना बिदिनो मा जागोन मा मागोन जायो नालाय लुगैयो ओमफ्राय दा आङो बेखौनो फुलरि सावनो नागिरदों आरोना नै पकरि बानायनो नागिरदों आङो ओमफ्राय पियाजखौ हाना लाग्रोनोसै पियाज बानलुखौ बेनि उनाव लगायनानै सावनोसै आरोना लोगोफोर दा आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर बेयो मोजाङै लगायना लानोसै आरो पियाजखौबो हाबाय आं पियाज बानलु लगायखानोसै बारा रोंलायलाङालै जायखिजाया सावनोसै मोनजाबानो जाबाय आरो माबाबो होजागौमोनथ' इयो लेस्राबो होजागौमोन होनांगौ मा मायबा मायबि होसोयो दस' पकरियावलाय जायोलै जायखिजाया होजायो माबानिफ्राय होजायो बायनानै जाबा गोथाव जायो दा जाबायना जायाखैलै जायखिजाया सावनोसै आं जाबाबो जायाबाबो बाय मानो जाहोखांनानै लासिंसिं मानो होदै ओइ न' गोदान लुनायाव सोर सावै सावै जाहोबाय बेसेबां मावनानै जाखांबा बावो जाखांनानै खिखांनायखौ बावदो दा भिडिअ थाम्फै अरसोबायहाय थाम्फैबो गोजा माबा दानिया सावनोसै लोगोफोर नै जासाबबाय रोंबाबो रोङाबाबो सावना होनसै आं मोनजाबानो जायोलै लगायना लाजोब्बाय आङो थावा दुंबाय दाना होनोसै सिथाबला जोबगोनसो नामाहाय जाथ'बाय बेखिनिखौनो एवग्रोनोसै जाबायानो माथो जाबायानो मोनबायानो लोगोफोर फार्स्ट एवनाया मोनबायानो दानिया जानाय नायनोसै संख्रि नांदोंना नाङाखै नाङाखैबा होफिनसिगोन आरो नै लोगोफोर जाफैनाय नाय संख्रि नांदोंना नाङाखै जाफै
दानिया नै गोदान होलायबाय आरोबाव बेनो मोनबाय मिस्टा संख्रि नाङाखैबा होनांगोन ना आं सावग्रोबावबायसो दा होग्रोखानो हागोन संख्रिखौ नांगोन ना हा नाङाखै ए होमबा मा जाखो दा पियासा माखासे जागोन गोबाबबाबो जानो साया आं नांगोन बायदि मोनखादो संख्रियाबो नांखादोनो लोगोफोर जासिगोन लगायफिनला जानाय नायनोसै मोनसे टेस्टी जानोबा लोगोफोर फैदो गुदुं गरम बरिया नै एवगासिनो लोगोफोर जाहोलां एवहोलां आरोना लोगोफोर मैगं होबावनो मोनोबा गोथावसिन जागौमोन मालाय माबा माबि होसोयोना कबि बान्दा कबि थानाय बोथोराव बान्दा कबि होयो ओमफ्राय दा लेस्रा होनो नागिरबाय आङो मैगं होफानो मोनबा गोथावसिन जायोथ' मोनजाफेराखै खोमा जानिया जाबोनबा नै खावसे सावखांबाय नै दा सावबावगासिनो दङ बेखौ लाल साहा जानदो गैला नेवमानल'सै सावखांसिगोन दा सादो जानोसै आरो दाना साहा लोंनोसैहाय लोगोफोर सावखांबाय गोलोमजोब्बाय आङो गरमथार जादों साहा लोंनोसै लोगोफोर साहा बिदिनो जाखायो उरलुबाय थायो लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर